Onwards. बे 12 निफ्राय होग्राया आं दुगैनो थांनो ओंखारबायसो होलायबाय। हास्लाबाखैलै उफाय गैया। उफाय गैया उफाय गैया। on thank you. Aduh. Thank you so much. आं होग्रोनि एमाव मोसौबो दोस्लायनांगौ दे जालायबाय फाग्लासो। लक्ष्मी आ गया हमारा। हाय फ्रेंड, हेलो हेलो। रिटर्न कर दो आप। मैं आपसे ऑलरेडी ऑल है क्या? अच्छा और नहीं है ना। आपको मैं ऑल कर लिया। प्लीज़ मेरा चैनल को बस सब कर दीजिए। राधे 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 राधे। आप ये ओके। इसलिए मैंने आर्ट्स ये हो तो मुझे दे ना प्लीज़। एक्स्ट्रा मोबाइल नहीं है मेरा, एक मोबाइल है। Komen kरो।
Oh. Hello, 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 hello. Up top. Hi, hello. Up top जी. Thank you. मेरा लाइव में ज्वाइन होने के लिए थैंक यू सो मच. Stitas. हाँ, MK शॉर्ट से. प्लीज़ भाई. थैंक यू सो मच. थैंक यू मेरा लाइव में आने के लिए. MK शॉर्ट जी. प्लीज़ भाई. ज़्यादा आईडी नहीं है मेरा पास. एक्स्ट्रा मोबाइल नहीं है. Please, please, please support me, guys. Yeah.
देवगा एमाव गुन्दा बोरै हाबनायनो महाय दं बिगुर न'आव थागोनब्रा बहा थानो न'आव दं बिगुर एमइब्र' सफैबाय थेंकिउ दोरो गैया गैथ'वा आंहालाय सोरखौबासो नागिरदों सान्दां असयब साला घन्टानि थाबा थुब मा खोनायो फाग्लालाय एमाव गोलाव जि दांना गैया नोंनावलाय मारै मारै होनखोथाय गोलाव जानायनि बिजि दं असयब दंबा मारि जाहैनोसै आं दा बेलासियाव आंनावबो गैयालै फाग्ला फाग्ला मा होनदों सपोर्ट मी भाई मैंने आपसे ऑल हो क्या ऑल है कि चेक करूँगा मैं आपको ऐसे सला उससे बोलना सुन ऑल है कि मैंने आपसे ऑल हो आयुषी रानी जौगा मा होनदों मैगं जानायब्र मैगंआ माबासोमोनलै आलुजों गुन्द्रुसोमोन ओमफ्राय लाय गैया नामा मा खालामनांगौ नोंलाय हे मा खालामनांगौ नोंनो लाइक डन थेंक यू सो मच लाइक देने के लिए सब डन थैंक यू kayaknya hello bra nalai mahai
नोङो नुबाय माहाय माहाय नों नुबाय बिगुरनो ओमफ्राय मा होनदों जा दुखिफ्राव सफैनो हादों थेंकिउ मावब्र' सरि आं बावखुंग्रियाव थांनो हानाय नंला गुलाब सट जाबाय आंहा बोरै जाबावनांगौ होनबालाय बिदिजोंलाय नोंनि आरो एमएमबिनि रनिखौ बारहोगोरनोसै आं आदसा दे बारहोहरबानो जाबाय जिखुनु जाया बेथ' फैखागोन नालाय एमएमबिनि आखाइयाव हरबानो जाबाय आरो ना बेनो आखाइयाव हरबानो जागोन दे जारलालै फैबा मोजां मोनगौमोन आरोना ओमफ्राय मा होनदों आरसीजी रानी केवल जौगाथों सब कर दिया है आं ओंखाम जानोलै बिगुर आदसा मा होनदों 12 तारिखआव ट्रान्सफार हरनोसै दे अके दे उफाय गैया माथो खालामबावनो थैब्ला उनाव मा होनदों थैयाब्ला उनाव लोगो मोनलायसिगोन दे थगायखोना माखोब्रा लक्ष्मि ब्र फैबा मोजां मोनगौमोन आरोना खबर हरखानाय ओमफ्राय मा होनदों सन्जित ब्र सफैनो हादों थेंकिउ लाइक डन थेंकिउ स' माच मा खबर ब्र गेजेरावनो मोजाङानो थांलालाय होनबा नोङो दुखिया ब्र'नो फैसानि माबा जालायबाय ने उफाय गैला आरोना फैबालाय मोजां जागौमोन आरो जिखुनु जा फैनाय जायोबा एमएमबि ब्र'आ लोगो हमनानै लाबोबानो जाबाय आरो लाबोफाबानो जाबाय आंहालाय बेखौसो जामबुंखौसो बिहरफानो नागिरदोंमोन ओमफ्राय थांमार नामा दुखि ब्र'नो ओमफ्राय मा होनदों लाइक डन थेंकिउ बिबरआनिसो थेंकिउ स' माच गुड आफ्टारनुन गोजोननाय थाबाय ओमफ्राय एमएमबि ब्र जाला माथो मिलायथारला आंहा नो जारलासोलै बे ओमफ्रायसो खबरा माबायदि मोजां बिबरआनिसो ओमफ्राय जोंना
गुरलाबानो एसेबो मिलायथारला माथो MMB ब्र'नो। मा होनदों? MMB नाव बे गुरलाबखौ MMB नाव बे गुरलाबखौनो आखायावनो 25 ल'सो होदों 100 दं 100ल'सो दं बेजों मा जानो ब्र'। ब्र'नोनो आरो नोंनि होनो बेस्रा गावहानो बर्थमान बिराद जारला जाबायदांनो। जेबो नङा दे जेबो नङा। ओमफ्राय मा होनदों? जोंहा रमास मेदाम सफैनो हादों। थेंकिउ लाइक थेंकिउ रमास मेदाम। दुखि प्लास मा होनदों? माहाजान MS खबरनो बोरै होनखोथाय फात्ता मोनाखिसै आं। उनफ्राव लोगो मोनलायसिगोन दे। बयबो दुखु दामोनसै। जेबो नंला दे जेबो नंला माथो खालामनो आरोना। माबे? चार्जार? गैया गैया। सिफिं उन्दुग्रायाव नाय दंना गैया बेयावबा। खबर गाज्रि आब' रमासनो जोंना दुखिया ब्र'आ। ओमफ्राय आंथ' मोनखाया बिफानो मा होनदों बिमा होनो आरोना दुखिया ब्र'आ। मानो गाज्रि जाखो? शिबाया क'क्राझार फैनो लादोंमोन गैया हनै सर्ट जाबाय ने फैनो हानाय नंला। फैसा गैया आब' रमा बावखुंग्रि थांनो थाखायनो।
एमाव र' मबाइलखौथ' मोनगोन मबाइलखौथ' मोनगोन नोंनो नांथारगौबा बानायना हरफानो हागोन आं बेनि आदसा दे माबायोबा नागिरोबा एसे मोजां रियेलमिफ्रा मोजांबा केमेराफ्रा बेखौ बानायबानो जाबाय आरो BP पार्टिनाव बेथ' जारलासोलै बेजोंबो दा मोना दखानाव नायहैगोन र' आं दे बेसेबांनि दङ जिखुनु जाया माबानानै मोनोबा खबर लानायबानो जाबाय आरो नाङालै रमास आब' आंनो नै औ जागोन दे आं नोंनो दखानाव थांना भिडिअ कल मानो नाङा जाखो आंथ' बिगोनमोन सालानो हायदा साला गोलाव गिदिरफ्रालाय जोंखौलाय मारै नायनोब्रा जोंखौलाय बोरै नायनांगौ बिसोरलाय थेंक इउ राइसबो गैया दिनै बोरै जाखो बिसोरलाय फुंथुलिबो गैया दानो गैथ'वालै आब' रमा देनां बिगोन र' चेनेला 50K जाब्ला लागाव लाङो साला लानांगौ साला सेखो मा होनदों गानजा पलिटिक्सनि मानसिफोरा मा होनदों जोंहा सना बसुमतारी सफैनो हादों थेंक इउ अन थेंक इउ स' माच मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिया आलु जहलसो आरोना आलुजों
माबासोमोन गुन्द्रु मुला गुन्द्रु आरोना। नोंस्रालाय? नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो? सना बसुमतारी बयफ्रेन्ड खालामहरदो दे नो। खालामबानो जाबाय। सोरखौनो एम खौ खालामोनो। बेस्थ'ना बियो माबायाव थायो दस्रायावसो खामानियावसो दङ दा बे खालामहरफिननो खालामहरबाव नोङो मा होनदों थाथ'दो दै र' आं मबाइल चार्ज हैग्रोना लानि 4% जेबो नङा दे हैग्रोना लाबानो जाबाय। बोरै जाखो बिसोर मानसि सानैया बेबो सफैया जाखो सालाफ्रालाय बावखुंग्रि हाजोआव एमबि लोगो खालामबायनो लोगो खालामबायनो रमास मेदाम अन ओमफ्राय उनु मिनि फैबायसो दैट साला रमास मेदाम अन थेंकिउ मा ओंख्रि होनदोंमोनलाय ओंख्रिया माबासोलै आलु गुन्द्रुसो नोंस्रालाय उनु गागेब उनु सुना मन जाबाय मा होनो आलु टमेट' ना आदसा गोथाव जायाखै आब'नो रमास मेदामन ओमफ्राय सना बसुमतारी नानि अन थेंकिउ हरबायनो कमेन्ट हरबायनो अबसर दंना गैयाथाय र' दा बेक खालामब्लानो बेक खालामफिनगोन बेयो जेबो नङा कमेन्ट मोनबानो बेक खालामगोन बेयो खामानियाव थायो आरोना दा बायदि समाव लाइभ होनाया दासान्दि मा होनदों
जायाखै मोजां जायाखै बेखायनो वाइथि बारायनाया खम जागासिनो हागौनो। सानावबो 7 जनसो लोगो जानानै 9-10 जनसो लोगो जानानै सानाव होग्रा खालामसै दे। 1 आवार्स 10 जनसो मानसि थाबानो मेरला जायोना जानायालाय ओमफ्राय बायह्रानि हाबदेरगोन ना। अके नाइट लाइफ दोन नाइट एलबि दोन उनावनो आंना दिनैना 28ल' फैदों नेटआं गल गल जाना होबाय घन्टानि नङाबा 30सोखौ मोनगौमोन आं। ओमफ्राय सना बसुमतारी अन थेंकिउ। सना बसुमतारीलाय बेसे नांगौ नानि वाइथिया? अन थेंकिउ। आं नायनो रोङा दा दा माबायावहाय वाइथि स्टुडिअ खुलिजेनबा ओरै माबा गिदिर गिदिर माबा वाच टाइम भिउ सिखारोना वाच टाइमाव थुनानै होदो ओमफ्राय आरो गोजौआव सिखारबा गोजौआव थुना होबावदो खनसे ओमफ्राय माबा थांनांगौ लाइफ टाइमाव थांनानै नायनांगौ। लाइफ टाइमाव थुनानै बोख्लायनानै नाय र' नायनि आब' मा होनो रमास मेदामा नायनो रोङा जारलासो नायगोननो आब' मोनायाव मानसि जासिनासोनो 10 जनसो माबा खालामसै सान माबा होग्रा सानाव गिदिंसै ओमफ्राय जा हाबदेरो जा हाबदेरा ओमफ्राय आदसा 1:15ल'नो आदसा बेसेबां थांखोनिफ्राय साबा नोंना? 600 भिडिअ 22 बेसे गोबाव जाखो नोंना माबाया खुलिनाया चेनेला? दासो आंहा लाजिबायसो आं बहाय गोदोना थायामोन?
गोबाव जाबाय भिडिअ होआखैमोन आं आदसा जोंजों ओंखारबावनो सानावहाय सानाव होनाय गोदान माबाफिननो होननानै आं प्लानिं खालामनाय फुंनिफ्रायनो लानांगोन खिन्थु सारिथासोबाव कमप्लिट जाहैनाय 8थासोनिफ्राय सुरु खालामजायो ओमफ्राय बिदि समावनिफ्राय सोर इन्दिखौ होनदों सोर इन्दिखौ लोगो खालामखो सना बसुमतारी लायनो एम.बि. लिरनाया एम.बि.सो होबाय बे लाइक होबाय आदा दे अके थेंकिउ नोंखौनो ओमफ्राय मा होनदों आं बिजि जादों हाय दिनै बहा दंब्रा मा बिजि जालायनाय जाखो नोंखौ एम.बि. नो बावखुंग्रि आरतियाबो गैया दिनै बहा सावो जाहैखो लोगो खालाम आरो एम.बि. नो ए सना माइनाव र' सना माइनाव र' रिटार्न खालामनिनो सासेल' खिथागासिनो ओमफ्राय आं ओंखारलांसै बैसागुनि मिटिंआव आयौ मिटिंसो जादोंबा आंनि बेयावबो फै एम.बि. नो खयटायाव होयो अन दं अके थुनथुलि फाग्लिखौ होनो थिनदोंमोन आं सानाव गैलालाय दासो स्कुलनिफ्राय फैदों राजाखौ लानानै दालाय आं दहाय होदोंना खयटायाव होआ
खयथायाव होखो बे फाग्लिसोलै नुस्लाबखाया ओमफ्राय नटिफिकेसन फैयाखै आंनाव दा 7 होगोन आयौ 7आवहाय जास्लाबहैनाय नङादां ओरैसिमबो होयोना थोखाबाय आंना एसे होयो आदसा एसिम बड' दङ माबायावहाय 7आवहाय मन'नाव एसे एक्सट्रा दासो ओंखाम जादों बावखुंग्रि हाजोआव गोसो गोरबोनि राव अरजाया ब्रादारनो 8थासोआव होयोबा माबायो आरोना टाइमाव मिलायहैनो हायो दहाय 10आव होखांबाय 2टा होनलांदों आदसा फुङावबो नै 10आव मिलाया जा उनाव होयोना टाइमानो मिलाया मिलायैयावसो मोनजोब्बाय अरजाया ब्रादारनो फनाबो गंनै नङाना जारलासो मोनायाव 8थासोआव होयोबा थांनो हागौमोन आरो मोनसे सजा आखिना राङालाय जाखो
आयौ माथो कमेन्ट दंखोमायोमोन दे दहाय 10 आव होखांबाय ओमफ्राय आयौ सना आजा सिजेखा साइसखा ना मा होनखो साइसखा बाला जा नो लां बल खेला ओमफ्राय मा होनदों उनु अन ओमफ्राय थुला ए नो थांखोना माखोथाय सना थांबाय नामा एसे कमेन्टआबो माबा टाइप खालामो आंनाव दासो खम जाबावबाय आगोलाव जा फाग्ला थांखायोमोन उनु अन थेंक इउ दोनथ'लै आंनिसो दैखर हाग्रा गुदुनो जालायबाय दा मैया सासे आन्दा खानुन लिरफैबाय दाना बिसिनो दांजाबाय नो गावनो लिरफैबाय दाना होजाबाय मोनावराय बे दंखल माराम वास खालामदोनो गावनो जि मोजां होफैबायलै दाना ह मोनायाव रायजाबाय फैगोराखसै मोनथियाबो ओमफ्राय मा खालामोनथाय बे दोनसैसो नामाब्रा बारे ओरैबायदि देन्जार नोंना नोगोर फैयोलै नोंना सनानानिखौ आंखौ हरलाय थांबायसोदां मानो हरनो
views to 26 मोनदों बाबारे बा बुरजा जादोंमोन ना मानसिया उन एनएनडिया आंखौ मानो नायनो हायाखै सुमसुलिया गैला फैलाया नामासैलाय खबरावनो गैलान्दां उन थेंक इउ गाज्रिफोर होनबाबो थांसोमोन बे फरहल जाबाय थाबनेला थामनेला फुटफोर गोसोआव दंबा मा जायो आरो नोंहालाय माथो जानला मोनला खेबलाबायना दोननांगौ होदलाजोबगोन आं साइज जायाना नोंनि केमेराया खामानि गैया केमेरा खामानि गैयानो खेबनो रोंबा खथ' मोजां नुयो खेबनो रोङा गारनो ए आंना मा होनदों आंना नामजालनि साफा नामजालनि नालाय साफा होनो ना मा होनदों आं गारि सालायसै आं सानसुलिखौसो कमेन्ट लिरनो होनोसै आं मबाइलखौ बिदिसो होमबा र' मा ओंख्रि जाखो नो ओंख्रिया माबासोमोनलै आलुजों गुन्द्रुसोमोन नोंहालाय र' अन थेंक इउ लाइक दन ब्र' थेंक इउ स' माच दोनहांसो जाबायमोन आं दहाय होदोंना होआखै नोंलाय आंना दान्दिसे भिडिअ दहाय होदोंमोन नामा दाहाय होदोंबा आं दाहाय मोनायाव हाबनोसै र' मोनायावबो होखायो नोङो होआसै र' आदसा सानावबा सोलाबखायामोन आरो थायोना सानावबा 10थायावसो होयो नोङो दे दा मोनायाव थांगोन आं थेंक इउ ब्र' थेंक इउ डन्ट टु अन
मा होनदों मा खालामदों दालाय ब्र'नो ओरैनो दं जिरायना दं नै ओमफ्राय आदा खारन फैयाखै नामा ब्र' गैया बिदि ब्र' अन थुलुनि अन नो गैया फैगोराखै बे साला दिनै मोनायाव गावनो आन्दा खानुन आन्दा कमेन्ट होफैबाय दाना बिसो रायजागारबाय साला बिदि ब्र' अन आन्दा खानुन सालायदों दा आंनो सालायदों खोमा ए बिदिसो जादों काहानिया औ दा अन लाखा कमेन्ट फोरानो ओरैसै एल्ला जानला मोनला जाखादोंलै ओइ मौसुमि आनैसोआ नै बेनो दा फैबाथाय एकदमबारे देन्जार जानो नारखायो बिदि र' अन अपेन खालायलाय नि र' माखौ अपेन खालामनो ओमफ्राय दोनथुलो दैखर हाग्रा गुदुआ लाइभ होदोंमोन नामा जानो होदोंनो खबरानो गैया आंहा मैयानि मुलिया नैबेमोन नामा सोर नामा ओमफ्राय बिदिबो अन उनाव अन थेंक इउ MMB ब्र' सोंसिलि दैखर हाग्रा गुदुआ एलबि होदों नामा MMB ब्र' मा ओंख्रि जाखो ना मोनजायाखै जाथ'वालै बियो बिदि र' उनाव अन थेंक इउ
आलु दालु सबाय सयाबिन होबाय नामा होमबा? गोथाव दे एमएमबि ब्र'नो बिदि ब्र' अन बिदि ब्र' अन थेंक इउ बिदि ब्र' अन थेंक इउ एमाव ब्र' भिडिअ नायना फैलाय गोदान एलबो दोनखाना नायगोन आं र' अन बिदि ब्र' अन दुइथा राइटआव दोनसै आं लाइक डाउन ब्र' थेंक इउ ब्र' बिदि ब्र' अन थेंक इउ मैया खैथायाव उन्दुनाय र'नो जादोंलै 1था जाहैदोंदां अन थेंक इउ बिदि ब्र' अन दे 1था जाहैखादों जालालै होननानै दमफ्रामफ्राय दाख्लैबो 3थासिम जाखादों एमएमबि ब्र' अन एमाव ब्र' आं
एसे बिजि बाय दे अके दे दोनखानोसै आंबो मा गल गलरा नै गल गलसो जादोंबा जारलासोलै अन थेंकिउ on थेंकिउ so much थेंकिउ on थेंकिउ बिदि ब्र अन बाय ब्र अके दे दोनखानोसै आंबो गोजोननाय थाबाय on थेंकिउ
on thank you so much. बेखौला सानैल'खासै दे बाय बाय खालामदो दे थेंकिउसै दे उनाव गोबाव सम सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंनो फार्स्ट लास्ट थानाय जाबायलै एमि ब्र थेंकिउसै दे बाय बाय खालामदो दे